बेयावनो दिनैनि बे जर'खा जथाय थुनलाइयारि जख'न्थाइखौ सामलायबाय थानाय मानगोनां आफादगिरि सार आरो बेवहायनो गोजौ मासि मोननो हानाय सारमोन आरो जौस्रांनि गाहायाव जिरायनानै थानाय साफ्रोमबो सार मेडाम, आदा, आब', फंबाय, बिनानाव साफ्रोमनिसिमबो सानजौफु समनि गाहाम हामलायनाय, अननाय, सिबिनाय, मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। खन्थाइखौ गोदानै सुजुनाय जायाखै, गोबाव जाबाय खन्थाइ सुजुनानै दोननाया। मानो होननानै बुङोब्लाथाय दा जोंनिया सेसनेल एग्जाम सोलिगासिनो दङ, बेनिखायनो गोदान खन्थाइ सुजुनो मोनाखै। खन्थाइनि मुं जों मिथिलायगौ, दोंसे रमान्टिक खन्थाइ। जों मिथिलायगौ सानैबो, नों आंनि आं नोंनि। जों मिथिलायगौ सानैबो, नों आंनि आं नोंनि। सानैबो मोजां मोनलायो। खावना लांबाय नों आंनि गोसो, नागारलायनो मोननाय नङा। सात जोनोमाव सानैबो हास्थायगोन। खाथियाव फै सना, बोजबना लानि नोंखौ। आसा खालामबाय सना, नोंनि गोसो होनायखौ। माब्लाबा जोंनि गेजेराव खैफोद फैयोब्ला नों खावसे आं खावसे रानज्लायनानै सुस्रांलांगोन। जाफुंहोगोन सना, जोंनि मोजां मोनलायनायखौ बे जोनोमाव। आं समाय लाबाय सना, खुसियाव अरायबो दोनगोन नोंखौ आं सना। एसेनोसै, गोजोन्थों।